हाय लोगोफोर नै जोंङो जालायबाय हाग्रा फुनो नागिरदों नै ओइ अमा ओइ बोरमा रावसाय बोरमा नै हाग्रा फुदों फुनायसैलाय नै लोगोफोर खामानि गैयाबाथाय हाग्रा नै बोरमाया दुखु जादों औ माबाया अमाया दुखु जादों जोंना मानोबा बेस्रा बर'दिनावहाय थांनो लुगैदोंमोननो थांनो मोनासै नालाय हारसिं गाबलाबाय दोननो बेस्रा अना खानानो बर'दिन जाहैनो मोनिनि आं हाबा थांनो नागिरदोंमोन गैया हाबा थांनो मोनासै गाबबालाय बहा मोनो गोरिबनि फिसा उफाय गैया मावनानै जा बेयावनो ना मा होनो लोगोफोर उफाय नट ओइ बोरमा माबायदि मोनदों हाग्रा फुनानै गाबनो ओंखारदोंलै खाफालफ्राव सिथाबनानै ना गोराना बिदैजों दाउला दाउआबो बिदै दैनो रोङा बाय बाय लोगोफोर बिदिब्ला फुबाय थानोसै जोङो मा खायाहाय मोनाखैदां खामफ्लाय लालायखादों नो खामफ्लाय स्पन्ज गोनांला खामफ्लायाबो लोगोफोर नै आनैया स्पन्जआवसो जिरायो मिथिबाय हाजिरा मावग्रालाबो खाबाय नामा आयै सुमफ्राम फिथाइखौबो खाबावबायनायसाय बोरमाना बोरमाखाहाय मोनाखैनोदां ओमफ्राय आं जाग्रोनोसै दे जि गोराखा देसा जासा अरनो हायाना गोदै गोदै जागोनमोनथ' आरो गोदैमोन एसे मानसिफोरा मोनस्लाबो नालाय थाइसेखौबो जाग्रोबाय ओंखायनो खाखाबाय आं ओरैनोबा आंनि बयफ्रेन्ड जागोन माबा एसे सिगांनि एक्स बयफ्रेन्डआसो गायना गालांदोंमोननो ओंखायनो जाखाबाय जाबाय आं नों गायनायखौ नुबाल नै सोर गायदोंमोन जाखाबाय आं नों गायनायखौ आंनि एक्स बयफ्रेन्ड नायखादो जारलासोहाय बोरमानि एक्स बयफ्रेन्ड दंलायबावोसोमोन मालाय कम्पानिया थांजाबाय ओमफ्राय दे फुना हो